ओंखामा आं लाबोफादों। आयं नों हांमा सुरदों? नाङा गाबनो नाङा। आं मिथिगौ गोरोन्थियाथ' नोंनिल' नङा। बियो सानसे नोंखौ गोसोखांनानै फैथारगोन। नों जेबो जिंगा दासो आयं। आंखौ एफाबां अननो नों सोर आयं? आं सासे खाफाल हावरिया नेहाद लावखार आयं। नङा आयं, नों सासे नेहाद लावखारल' नङा। बुंना आयं नों सोर? नों खि खोनासंनो हागोन आयं आंनि जिउनि सल'खौ? आं हायै जेबो गैला आयं। आं गासिबो सहायजोबगोन। बिदिब्ला खोनासं आयं। दे आयं दे। बे गलिनि फेराइ सेबखांब्ला आसुथिलिनि थाखाय हजों हा दलराव दैनि जाम्फै जावहैनांगौ। देग्लाय आसुआ गायनांगोन, आसुखौ बाव गायहैनांगौ। माइसालिखौ एसे खम बादि मोनदों आं आयं। दे जागोन आयं दे। नै जायखौनो फैसा लुथिं जागासिनो दङ। बेनि सोमोन्दै नोंथाङा माबा बुंनो हागोन ने? औ सार, बेथ' नोंथां बुंनाय बायदि नेशनेल हाइवेनि हरै साहासो जायो। जोंनि खोला फारसेथिं गाज्रि खामानियावनो रावबो थाथावथावानो गैखाया। जोंनि गामिया आंनि आखायावनो जोब। बेबायदि जाथावथावानो गैया। नङा, जेबो नंथारा। अ गुड, भेरि गुड। मोजाङै रायजोखौ बेंनानै ला। बोथोरा दासान्दि जोबोर गाज्रि। बेबायदि गाज्रि जाथाया सानफ्रामबो बारायगासिनो दङ। औ सार, दे जागोन दे, खोनादों। बिदिबा जों थांफिनसै गावब्रा। गोनांथार जायोब्ला क'क्राझार थानायाव थांनानै जोंनो खबर है। नांगौ जायोब्ला जोंनो नोंथांनि हेफाजाबखौ नांगोन। थादो जों थांसै। दे जागोन सार। मा सोंफैखो बिफा? पुलिसफ्रानो दा मा सोंनो फैबावनो? बेनोसै, खैफोदा फैगासिनो दं आर फैबावगोन। मा खैफोदसै बेलाय? मा जाखो? हाब गुमै, मानो फैयामोनलै बरखन्दासआ? फैफेरानो मा सोंलांखो? जेबो नङालै, बहाबा सिखाव दाखाथि जादोंनो, बेखौनो खबर लाफैनायानो। आयं पुलिसआ मानो फैयामोन? हो, मा जाखांबायखोब्रा होंगो दोंगोलाय? थांदो, जेबो नङा, जेबो जायाखै, आं दं। जोंहा बेखौनो हमजाजोबगोन। नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा। सासे सैथो मानसिनि न'खरखौ नांगौ बादि बैखर खालामनो हाबाय। गोदोबो आंनि बिदा गिदिरखौ बुथारनायखौ रावबो हमनो हायाखै। बिदिब्ला आंनिफ्राय देरसिन बे सामथाइबारि गामियाव सोर दंबावो? रावबो गैला। नै फाग्ला जाबाय, मा हारसिङै गान गायबाय थाखो? सिरिथा, नों जेबो मिथिया, नों जाम्बिसो। दे फाग्ला बुरनाय, नोंल' सियान जादो, आं जेबो मिथिथारला।
मोनसे नामासै दे सवा सवा नै ओरैहाय फै नोङो गायदोसोमोन नामासै नंनायाथ' नंगौ नाथाय आंनि नामखौ मिथिलायनाय सोर जाखो नोङो बे जायगायावथ' आंनि नामखौ मिथिनाय रावबो गैयामोन आदा दुखारुसो नामा औ बिनानाव आंनो दुखारु नोंनि नोंदा दे आदा जिराय बिनानाव नोंलाय एफा गोबाव बहाथ' दंमोन आं बायद्रानि निष्ठुर आखलाव दुरनायावसो खारनानै दंहैयोमोन आदा आंहा गथ' सासे दंमोन बेखौनो नागिरनो फैफिनदोंमोन आं सिनायफा नोंनि गथ'खौ सिनाया दा नों नोंखौ सिनायजोबो बिसिम थांनो आं सिनाया नोंलाय मारैथो बिदि जानांखो आदा दुखु गोनां बिनानाव आंहा न'खर सिलिंखार जानायनि उनाव नोंखौ नागिरनो फैनाया नोम्बाजैबो गैला आरो नोंहानियाबो गैलिया आङो नोंखौ नागिरनो होननानै बे नोंनि गामियाव फैदोंमोन नाथाय सिनायजायैयाव आं बे बायद्रा माहाजोनजोंनो गामिनि लावखार लाखिजाबाय बे बायद्राया मानो बिदि जाथावथाव आंखौ सिनायै बादि लावखार खालामनानै लानो बानायसोखौथ' आं साननानै लाबाय बियो बे आं नुनाय सोगोमानो जागोन बियो बेसेबा गिदिर देरबाय आरो दा आङो सहर सरित्र बिसोरखौ नायनानै मोनबाय बिनि आखलाबो मोजां नङा बियो निस्सय बिमा बिफानि थाखायनो दिनै गुन्दामि आखलसो खालामगासिनो दङ दा बिब्दिनि आखल सहरखौथ' आं मिथिखाबाय बियो दिनैसिम आंनि बिबोनां जानानै आंखौनो सिनायनाय बायदि खालामैयाव आं मानो लावखार थानांगौ बिनि आखलनि थाखायनो माखासे बिसिनि खोथाखौ आं दिहुननो थाखायबो आं सिनायथिखौबो होआखिसै माने बिसोरो मानो बिदि जाखो मानो बिब्दि सात सिलिंखार नोंनि महरखौबो नुवाखिसै रावबो खिथा रोङा बे सोलो आं नायगिरखोमागासिनो दं दा एफा एनैखौ आं मिथिजोब्बाय बे सोगोमा बेनो नोंनि गथ' जानांगौ मा होनबाथ' आंनि फिसाया गिदिर देरथारबाय हे गसाय गाबनो नांला फै बिनानाव आं लामा दिन्थिलांनोसै आं न'सिम दोनलांनोसै थौदो आदा इसोर मा खाफाल जोंनालाय मा खालामबावनो बिनानाव खाफालानो जोंना बिब्दिनोसै इसोर मा खाफाल जाखो जोंनि खाफालालाय मानो गोदाव सोराव जानांखो जोंहालाय बिमा दाबसे फिसा दाबसे मानो सार सिलिंखार जालांजोबखो जोंनि संसारालाय आदा आंबो मास मोनबायानो जाहैबाय दिनैसिम आंखौ सिनायनाय बादिखौनो खालामा लावखार आं लावखार बे गामियाव लावखार मुङैनो आं मिथिजायो ओइ खोनाबाय ओरै फैथ'नोसै हा मानो मा जाखो थां बे बाबुआ फोजाहैथां नांगौ आंनो एसे मानो नांगौ आंखौ
नोंनि बायगर आखलखौ पुलिसफ्राबो मिथिजोब्बाय आंनाव मैयासो फैदोंमोन हाबफैदों आंसो नोंखौ बासायगासिनो दं आंखौथ' मोनथिजोब्बाय नाथाय नोंनि गुबै महरखौ दासिमबो रावबो मिथियाखै नाथाय आं मिथिगौ मा बुंनो सानदों नों मा बुंनो सानदों मा जाखो हा मा जाखो बेनो नोङो आंनि आफाखौ हा हु सम्पतिनि लबाव बुथारदों आं दिनै नोंखौ बुथारथारगोन मा बुंनाय जाखो बियो हामा बुथारथारगोन आं हामा बुथारथारगोनलै हामाहाय हामा बुथारथारगोन आं सोगोम मा बुंनाय जादोंमोनलाय हामा बिदि बहालाय नोङो नोंखौ बुथारथारगोन आं नोंसाला सोगोमा बेनो आंनि फिसा नोंसोर थाथ'दो आंहा मोसौ गुमनांगौ आं थांफिननोसै रायलायलायदो नोंसोरो मा आंनि फिसा सोगोमा एफा गिदिर देरबाय आंहा जे बिमा दंबावो नोंसोरथ' खिथाफेराखै मा खोथा जाखो बिलाय आयै जाबाय फिसा आयै आब' नाङा आंखौ दा खुलुम बायद्रा नों सानदोंमोन बे गामियाव नोंनिख्रुइ देरसिन रावबो गैया दाना मिथिबाय आंनि फिसाया बेसे गिदिर देरखो सामलायदो नों दाना नुबाय दाना बिसि फिसाय लोगो लालायनानै आंनि फिसायखौ बुथारनाया दाना आंनि फिसालानि सामलायनायखौ लादो गावबुरा नोङो गावबुरा जानानै बे गामिनि गावबुरा जानानै नों थगायसुला नोंथ' आंखौ थगायदों दाखालि आंनि लोगो प्रफेसर गयारिया गासिबो नोंथांनि सोमोन्दै खोन्थाजोब्बाय नोंथाङा बे गामिनि सासे नेहाद जगायनो मानसिसो नों बायदि थगायसुला गावबुरा जेब्लाबो थानो समाया नोंनि थाखायनो बै बेखौ जानाय जाथायाबो गासिबो जाजोबदों आरो बे न'खराव मानसिबो थैनांदों आं गासिबो दिनै मोनथिबाय आरो गासिबो रिपर्टआव नैबे आंनि डायरियाव नोंथांनि बियादै सोगोम बे सोगोमखौबो नोंथाङा जोबोद गाज्रि लामायाव दिबथिंबोबाय होननानै आं गासिबो डायरियाव लिरना दोनजोब्बाय इन्सपेक्टर बाबु आं फोलादोंमोन थिगै आंनि बियादैखौ बासायनो थाखाय आं नाजादोंमोन नाथाय नैबे जोंना सोगोमा गासिबो बे लुथिं दाखाथि सोरखौबा बुथारनाय सिखाव सेस बाहाय दंफाजोबो नोंथाङा नोंथांनि गोसो बादियै खालामनो हासिगोन दासो लामायाव फैदो बे डायरिनि गासिबो रिपर्टआ दिनैसो गासिबो गोरोबजोबदों बिब्दिब्ला बे एरियानि गासिबो घटना सिखाव दाखा जानाय लुथिं जानाय बे गासिबो गाज्रि खामानिखौ बे सोगोमानो मावजोबदों ओइ ब्रह्म एरेस्ट खालामदो बेखौ ओइ सोगोम गावनाय जागोन नोंखौ आइदै हानांगौ सालाखौ इन्सपेक्टर बाबु बे दाया आंनि फिसानि नङा बे दायनिगिरिया बायद्रायासो बेनि बिदाया आंनि फिसायमोन आंनि फिसायखौ बुथारनानै बियो आंनि फिसाखौ आलाय सिलाय खालामबावदों सार आं खेमा बियो बेबो दायनिगिरि बेखौबो खानाय लांनांगौ नोंहा मा फोरमान दङ आंनि फिसायखौ बुथारनाया बेनो बायद्रानि बिदाया आंनि फिसाय आंनि मेगनावनो बायद्राया आंनि फिसायखौ बुथारदों बेनो फोरमान बेखौबो खा सार बेखौबो खा येस नंगौ आंनाव गासिबो रेकर्ड दंखायो आं बेखौसो खानो होननानै फैखादोंमोन बे समावनो नोंसोरखौ मोननाय लोगो लोगो खाग्रोनाया ओइ ब्रह्म बेखौबो खा थानायाव लानानै थौ आंनि फिसालाहा जेबो दाय गैया सार ओइ सानैखौ लानानै थौ पुलिस थानायाव
गोगोम नङा होमबा? आंथ' गोगोम नङा आंनि मुङा सोगोमसो नों थगायदों नामा हो ओहो गोगोमथार नोङो जाथारनांगौ थगायदोंसो बियो नङा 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 नों थगायदोंसो नोङो थ' आदामोन र' औ आं गोगोम नों बिदिब्ला मानो आब'खौ गारनानै फैया? मिथिगौ नों आब'आ मा जानानै दङ? नोंखौ होबाव नामा हो र' आं मानि थाखाय बे गामिखौ गारनानै थांनांदों मिथिगौ नोंसोर सोगोमनाय सासे मानसिया आंखौ बुग्लि होखारहरदोंमोन अखानायै नुबावोब्ला आंखौ बुथारनो होनबावदों सोगोमनि खोथासो रायलायबावदों नोङो हो सोगोमनि खोथासो रायलायबावदों नोङो हो सोगोमा गाज्रि मानसि आं मिथिगौ बेखौ फै न'आव थांसै गाखोदो बाव आयं मोसौनो दैया दौखांबायमोन माबाफोर खामानि दंबावो नामा नाङा जेबो मावनाङा थां उन्दुहैथां आफा आयै आं आब'मोनखौ न'आव लानानै फैबाय ए लाबोबाय मोजां खामानिखौनो मावदों नोंसोरो आंनि मान सन्मानखौ गासिखौबो रैखा खालामबाय नङामोनब्ला हे भगबान आंदि मा जागौमोन आंनि न'खरा दिनै रैखा मोनबाय आदै प्रफेसर गयारिनि बिथोन बायदियै जों बिसोर सानैखौ नागिरै सानथामजोंसो मोनबोबाय दा गयारि सारमोना मिटिंआवसो दंहैयो जोंखौ दा थिनहरग्रोबाय जोबोद मोजां जादों फिसाफोर नोंसोरनि हेफाजाबावनो आं दिनै मानखौ मोनफिनबाय नङामोनब्ला आं गोथाङैनो गोथैमोन नङा आदै बियो जोंनि मावनांगौ हाबाखा आदै आच्छा खुब मोजां जादों सोगोमानो गासैबो नस्थ' खालामबाय आंनि न'खरखौ आंखौ निमाहा होदो
सिखारदो सिखारदो फिसा सिखारदो जै जाथों फिसा सिखारदो फिसा सिखारदो हामबायसै दागाबसै जै जाथों फिसा माहाजोन बाबु नैबे आंनि बिनानाव बिलाइस्रि सोगोमनि बिमा आरो सैलानि बिखुनजो बियो नोंनाव सोगोम आरो बायदानि मुङै आर'ज बिनो फैदों नंगौ बियाय न'खरनैजों हाबा जाबाय जेब्ला गथ'फ्राबो संसार जानांगौ बेखौ नोंथाङाबो नायनांगोन आं मानिनो हाया बे निष्ठुर मानसिखौ आं खेमा होनो हाया नोंथांनि सहाय मोनबासो आंनि गथ' आरो आंनि बिबोनां बायद्राखौ जेलनिफ्राय हगारगोन बेखायनो आं नोंथांनाव आर'ज बियो बियाय निष्ठुर मानसिखौ साननो हानाय मानसियासो खेमा होनो हायो फैदो फैदो बयबो फैदो जिरायफैदो फैदो जामायजो सार नोंथाङा आंखौ जोंनि न'खरखौ आरो जोंनि न'खरनि साफ्रोमखौबो सुख'हायै हेफाजाब होबोबाय बेनि थाखाय नोंथांखौ मा होननानै फुजिनो हाबावनो आं बेनि थाखाय खर' गंग्लायो नङा नङा रहिला बेनि थाखाय नों जेबो सिन्था खालामनाङा नों नोंनि गोसोआव माबाफोर दुखु आरो माबाफोर साननाय दङब्ला नों नोंनि बिखानिफ्राय गोजानाव नारगारनानै दोनहर नोंसिनि न'खराव खैफोदाव गोलैनाया आंनि मानसि हिसाबै हेफाजाब होनांगौनि आंनि धोरोममोन बे धोरोमखौ आं फालिदों सिगांनिफ्रायनो आं मानसि हिसाबै हेफाजाब होदों प्रफेसारब्लाबो आं सासे मानसि आरो आंनि हेफाजाब होनायानो आंनि धोरोम नोङो गुबुन सिन्था खालामनो नांलिया दिनैनिफ्राय आङो प्रफेसार हिसाबै थागोन नों साथ्रि हिसाबै थागोन बेल' आंनि बुंनांगौआ